ओमफ्राय बैखौहाय लांनानै बैयाव थुखैनांसिगौ इदि लोगोफोर बेयाव माने थारुन ओमफ्राय थासुमलिखौबो माबायदि गायो बिराद इजि बेखौ आं नोंसोरनो दिन्थिगोन नोंसोरो नायलांनो हागोन थारुना माने बिराद दाम 30 थाखा केजि गाहाम थाङो ओमफ्राय मारैबाबा मोजां गायोबा थास'आ थारुना दरसेयावनो सेरफा गाहाम जायो 3 पवा सेरसे आधा केजि बिदि जायो होमबा थास' थारुन दरसे फाननानैनो जुदि 30 थाखा मोनोबा 30 थाखाबा कुइन्टेलाव 3000 जायो ओमफ्राय बेयो माने बांद्राय थैनाय थांनायनि खोथा गैया बे थास'आ दा बियो माबायदि जायो नायलांदो नोंसोरो आं नोंसोरनो এইটো আমাৰ কচু কটীয়া হয় এইটো কচু কটীয়াটো আমি এতিয়া ৰুব এইটো এনেকা ৰুবলৈ নালাগে এনেকাহে ৰুব লাগে আৰু এইটো মানে মাটি কান্দি পেলাই ৰুলে মানে এইটো মানে বেছি ডাঙৰ হয় অলপ গাঁতটো বহলকৈ খান্দিব লাগে আৰু নৰম কৰি পেলাই এইটো মানে লগাব লাগে আৰু যদি ইয়াৰ ওপৰত খেৰ দিব পাৰিলে ভাল হয় এইটো আপোনালোকে চাব কেনেকৈ গাঁতটো কিমানকৈ খান্দে ইয়াত গাঁত খান্দি আছে আপোনালোকে চাই লোৱা এনেকুৱা গাঁত খান্দি আছে এইটো আপোনালোকে চাব পাৰিব আৰু আপোনালোকে যেনেকৈ ৰুই ইয়াতকৈ মানে অলপ ভালকৈ মানে ৰুলে মানে অলপ পদ্ধতিত মানে ৰুলে আপোনালোকে অলপমান বেছি পাব পাৰে এনেকুৱা খান্দিব লাগে গাঁতটো আৰু গাঁতিব লাগে আৰু এইটো গাঁতটো মানে অলপ ভালকৈ কিবা কৰি পেলাই এনেকুৱা গাড়িব লাগে দাদা ভিডিও কিন্তু এডিট কৰাতে চেহেৰাটো ব্লাৰ কৰিবি হা खेबना फर्मुला बिदि नङाले आखाइ गुदियावसो होनांगौ होनबाय आं नोंखौ औ नोंखौ सिरियासलि भिडियो लांबो खाथियाव এনেকুৱা গাড়ী ৰুব লাগে কচুটো আৰু যদি পাৰে যদি সম্ভৱ হয় ইয়াৰ ওপৰত কেয়াৰটো দিব লাগে তেনেহ'লে মানে কচু মংহটো বহুত ডাঙৰ হ'ব মানে এটা কচুতে 1 কিলো 3 পোৱা এনেকুৱা হ'বলৈ চান্স আছে সম্ভাৱনা আছে এইটো কচু কটীয়াটো এইটো খুব ভাল হৈছে এইটো ওলাইছে কিবাটো চোৱা এনেকুৱা গাড়িব লাগে দেই बे थास' फुलिया मास मोनसे फुरा जाबाय मास मोनसेनि थास' फुलिया बेबायदि जायो नै मोजाङै जायोबा मोजाङै रज'योबा मास मोनसे 30 दिन गायनानै 30 दिन जाबाय बियो बिदि जाबाय नै मास मोनसेयाव बेबायदि जायो थास' बिफाङा गायनानै मास मोनसेनि उनाव नै बिदि जायो बेखौ ओमफ्राय एसे देरबाथाय माने हा खोनांसिगौ आरो बेयाव ओरैहाय हा खोनांसिगौ बेयाव हा खोनांगौ थासुमलिखौबो माब्रै गायो थासुमलियाबो आजिखालि बिराद दाम बेखौ दा बोथोराव गायनानै डिसेम्बराव बेखौ फुनो मोनहैगोन बिराद इजि बेखौ गायनाया माने गोफारफारनांगौ ओमफ्राय बेखौ हायाव दोनानै होगोन ओमफ्राय बेखौ सम माइसा दांबाय थानांगोन आरो ना माइसा दांनांगोन ओमफ्राय देरबा बेखौ माने बेदर थांबाथाय फुनो हागोन बिदिना दा माब्रै गायो माब्रै दैयो बिराद इजि नोंसोर बेखौबो नायलांनो हागोन बेबो बिराद दाम जायो सेरसेयाव गैयाब्लाबो 20 थाखा 25 थाखा बिदि जायो आरो ओमफ्राय दरसेयानो सेरफा गाहाम जाखायो दा बे थासुमलिखौबो मारै गायो नोंसोर नायनो हागोन हालेवदोंना ओमफ्राय बैखौहाय लांनानै बैयाव थुखैनांसिगौ इदि थासुमलिखौ नैबायदि दोनानैल' गायो नै बिराद इजि हाखौ गुरै खालामनानै बिदि दोनांगौ आरो
ये नै थासुमलिखौ बिदिनो गायो थासुमलिखौ नेबो बिदिनो गायबाय नै बाथाय बेदर थांसिगोन आरो बियो ना बेदर थांसिगोन बिदिनो एसे गोजान गोजान होनानै खुन्थिया दोनाय बायदि दोलांबानो जाबाय आरो नैबाव बहायलांबाय नै बिदि बहायलांबाय बिदिनो